प्लास खोन्थाहरदों आंनो आंनि अमाखौसो मोनबाय बिसोरो आंनि अमाखौसो आयु अमा आंनि अमा बमब्रमायाबोथ' दंफायोमोन ना बिसोरजों नाहापां बमब्रमायाबो दंफायोमोनथ' आरो आयु बमब्र मानो थगायखो नों मा खिथुना थगायखो नों आंखौ मा खिथुना मा मालनो आंनि गोसोजों गेलेफैखो नों अके गोसोजों गेलेबाबो जेबो नङामोन अमानि फिलिंजों मानो गेलेनांगौ अमाखौ होफैफिननानै मानो लांफिननांगौ नों बमब्र आंनि गोसोआ दा बोरै बुरखायबावगोन आंखौ आंलाय मानो गाबदोंहाय हो मा बालनो गाबदों आंलाय र' बिसोरखौ चुन नागिरजोबनानै आं गासैखौबो मस्ला होजोबगोन आंनि गोसोजों आंनि फिलिंजों गेलेदोंना बिसोरखौ र' नैबे दुमफावा गासैखौबो मानजा होजोबगोन फार्स्टआवनो बमब्रखौनो फन खालामग्रोनि आं र' मा गल' गथ' जाम्बा गथ'फोरबायदि नायलाबाय थाखोब्रा आंखौलाय आच्छा बमब्र अमा बेदर लालायलायना फैलायबाय नों लायाव जुलायलायनानै बोरैमोन अमा बेदरा हा बोरैमोन गोथावमोन ना बे मूर्खनिसो गियान जागोन बे अमा बेदरा गोथाव नंगौना नङा होनना सोंनाय अमा बेदरा जेरैबाबो जेथिंबाबो गोथाव जाखायोब्रा आच्छा ओरैबायदि गोथाव मोनब्रोबाय माने नों दिनैनि अमाखौ लाबोलायबावबाय माने नोङो जुलायलायनानै बेलाय आंनि दुमफाव अनजाथावनिसो दा आइ साबसामाव हिनजावलै बाय उनाव नोंबो सानसेबाबो हिनजाव लाखानांगोनखा बारा हिनजावनि मुङाव एसेबां माबा जाना खिथिनाङालै खर' गरम जाना खिथिनाङा मिथिबाय अले बेटा प्यारला मोहब्बत जासिदोंना गाबोनसो मोनगोन दाय मा मन्त्र फरायनायफोरबायदि खुगासियाव बुदुंबोदांब्रा आच्छा बादोलाय बेफोरखौ बादो इफोरलाय ओमफ्राय दुमफावलाय मा खबर बहा दंमोनलाय दुमफावलाय बहा थानो आंनि गोरबो खनायाव साजायना दोनदोंब्रा गोरबो खनायाव दङ ना थुल्ल' गसिगोन बारा गोबाव गैला आइट खुजाथ्रा साला अमा राजा ओमफ्राय थ'दो थांनोसैथ' हर जाबाय बे दुमफावा कल खालामनानै बुंदोंमोन अमाया गोमाबाय होननानै दाबा बहा दङ बे अमाया बेना ओइ गोमानाय अमाफोरखौनो मोनफिन नामा थ' बेफोरखौनो टेनसन लाबाय थायो नामा ओं अमाजोंसो फिलिं जुरिदों आंहा अमायासो मेन इम्परटेन्टथार आरो अमायानो गोमाबालाय बोरै जानांगौ जाखो आलाय बे गोमाखानाय अमाखौलाय बहा थांखो बेबा ओरैनो अमा जाग्रा मानसिफोरानो बिराद बुरजा बुहुमाव मोनबावगोनखि बे अमाखौ अमाफोरालाय दसे गोमाखायो माथो मोननोबो जानो हानाय नों बोरै बुंनो हायो अमाखौ मोनफिना होननानै नैबे अमा राजाया मिन्थिखायो अमा राजाया मा जागोन मा जाया फिउचारखौ नुहुरजोबखायो अमा राजायालाय आं उन्दुनो ओंखारजाबालाय थ'दो थांनोसै खर' दावखोजोब्बाय एमावफोराबो थौब्रा सन्दला अमा नायगिरनो थांफानो आंजों आइ थांबाय आं नोंनि मोनसेबो खामानि मावना होआलां बावै थायो दा थां नोंजों ए मानसियालाय मानसि गरमलै अमा जाखांखांनानै थौलै थांसै आंनाबो बिसिनाया आंखौ लिंहरगासिनो आसोल बमब्र'आ मिन्थिबा मा जागोनलै मा जानोखाय ब्रेकआप जागोन आरो साननैसो नांलायगोन बावगारफिनगोन उनाव गोदान सेंग्रा सिख्ला नागिरफिनना लालायगोन आरो बिदिखासै दानि जुगनि सेंग्रा सिख्लाफोरालाय दसेल' गाफ्लायलै मास मोनसेल' आंथ' मोजांसो नुयो बेनिखायनो बिसिनाबो ब्रेकआप जाबा हामथारगौलै थखा गार्लफ्रेन्ड मोननाय लोगो आंखौ बावगारलायबावो जौ होनांगौ होननायाबो गैया दासो मोनसिगोन बे बमब्र'आ बाथो इफोरखौनो टेनसन लाबाय थायो नार्जि बुदा खोन्थायाबानो जाबाय आरो अबेसे खोन्थानाय नङा बायदि मोनदों आङो खोन्थाया होननानै बुंनो माथो बे अमा बेदर जादों ना नार्जि बुदाबो खोन्थाबाबो गावबो खागोन माथो सिन्था नाय थांनोसै आच्छा बे अमायाथ' बहा गोमाखो दुमफावना मैयासो हैथारदोंमोन दिनैनो गोमाबायना बेसोरा खम दुखु जाना दं र' फनखौनो खालामनोसै खेबसे हेलौ दुमफाव आंनि अनजाथाव नोमाथाव नोमफाथाव होननानै बुं नों बमब्र' साला थगायसुला मोख्रा मोखां फोथाय खेबसेयाव थखेबा साला मा जाखोलै दुमफाव मानो बिदि बुंखो बमब्र' साला नों आंखौ थगायदोंना आंखौ फोथाय खेबसे खालामदोंना बाब नांगोन नोङो एम्फौ दैग्लियानो थैगोन नोङो नोंनि खुगायाव एम्फौ दैगोन नोंनि खिथुआव एम्फौ दैगोन मिथिबाय नोङो एम्फौ दैग्लिजोबनानै थैगोन नोङो मिथिबाय र' दुमफाव आं मा दाय मावखो दे दुमफाव बुंलाय दाय मावग्रा मानसिया मालाबाबो गावनि दायखौ नुखाया दा साला नों अमा बेदर जायाखैलाय दिनै हा नों अमा बेदर जायाखैलाय औ जादों आङो नार्जि बुदां लाहानाव आरो नोंनि थाखायबो थफ्ला जुनानै लाना फैफादों आं साला राइटखौ साला पिकास नों जुदि अमाखौनो जानो मोनब्ला आंलाय मा बालनो अमा होफैनायमोन नोङो मा बालनो मा खिथुनो नों आंनो अमाखौ होफैफ्लानांगौ हा ओइ दुमफाव आं बुजियासैलै मा होनदों नों साला पाप्पि साला बमब्र' अमा मोनजायालासिनो थैनांगोन नों मिथिबाय अमानि थाखाय नों थोरफिनांगोन नों सानसे आंखौ जिबायदि खालामदों
अमाखौ आंनो होफैफिननानै आंनि अमाखौनो खावनानै लांनानै नों आंनि अमाखौनो नों जाबाय नोंनि अमामोन हा बेनिखायनो अमाखौ सिनायनाय मोनमारदोंमोन जाबाय नोङो आंनि अमाखौ सरिलाय दुम्बाव आं जेबो मिन्थिथारामोनलै सरि ना दुम्बाव आं नोंनि सरिखौ नोंनो बाथोन देनानै ला आरो खोनासं दिनैनिफ्राय आंनि मेगननि नोजोराव जुदि नोंखौ नुयोब्ला नोंखौ उनगोन आं सिलि फात्तायाव उननाय बायदि मिथिबाय बेनिखायनो आंनिफ्राय 100 मिटार गोजानाव थाखा नों मिथिबाय बिदि नङालै दुम्बाव नों गोरोन्थि बुजिबाय दिनैनिफ्राय नोंजों आंजों जेबो सोमोन्दो गैला अमाबो गैला नालाय सोमोन्दोबो गैला बाय बेनिखायनोथ' आं अमाखौ एखे नुमारदोंमोनलै हाबाब मानिफ्राय मा खालामगोनलै दासो गोसो थोलायजेननायनि मेथाइआ जागायजेनदोंमोन मेथाइआ खनहांनायनि सिगांनो मिउजिकआ स्टप जानानै होबाय माथोलै बमब्र तड़प तड़प के इस दिल से आह निकलती रही मुझको सजा दी प्यार की ऐसा क्या गुनाह किया तो लुट गए हाँ लुट गए हम तेरी मोहब्बत में तड़प तड़प के इस दिल से आह निकलती रही मुझको सजा दी प्यार की ऐसा क्या गुनाह किया तो लुट गए हाँ लुट गए दालाय बोरै दङ दुम्बावालाय रागा जोंनानै मानसियानो आपेल फिथाइ खमला फिथाइ बायदिसो जाजोब्बाय बेनोथ' बे अमा राजामोनाथ' मा खालामनाय जाखो आंबो सोंबाय थाखादोंमोन सोरनि अमा होननानै खिन्थाथारासैना जानोथ' बे अमा राजानि दिमागावथ' मा जाबाय थायो बिनिया मा सानबाय थायोथाय मानो मालायनि अमाखौ खावैनांगौ दे बिसोरा मैयासो प्रपज खालामनानै होफैथारदोंमोन बमब्र'आ दिनैनो अमाया गोमाबाय दाथ' आंखौबो रागा जोंसिगोनलै बे दुम्बावा जोंसिगोनथ' आरो बेसेरा बेसे अमा गोथाव मोनो बेसे अमा जाना मोजां मोनो गोदान बोसोराव ज' जागोन होननानै मालाय दोनलायदोंमोन नारजि बुदां अमा बेदर जाखांनानै गोरनो फैदों नामा बेयाव हाथायफोराव मोदोमफ्रा सिथाबना दं नामा हाफांखौ एरख'ना होनो खोन्थानो फैदों नामा आयौ बिदि नङालै मा दुम्बाव आंलाय मा खालामखो दे सब एखे नोंसोरो एखे थालिरनि चाट्टि बाट्टि गोजा नोंसोरो मिथिबाय दे दुम्बाव नारजि बुदां मोजां दे नारजि बुदां खोन्थानायखौसो मिथिदों दा जाबाय जेबो खोनासंनो गोसो गैला आं मोनसे खामानि मावा मानो फन खालामनानै सोंहर बमब्रनाव गासिखौ फन खालामगोन आं गासिखौ नागिर दिहुनजोबनानै दामजोबगोन आं अबे गुदुआव थाखोमा हाया माने एरनहैजोबगोन आं फन खालामनि आं अमा राजाखौ आंनि फन थिखाखै नायो फन खालामबावथारनि आं थिखैना थिखानो नायनि सानबेसे आंनि फन थिखालासिनो थागोन बेलाय र' खालामबावनि आं हेलौ साला उसुर दानो पिका साइको साला अमा राजा थैनो रोङै ए गावनि हौवासो सानगोन ना माखोब्रा आंखौलाय मा रायहरनाय जाखो बेलाय रायहरनायसो होनहरदोंना हो बेथ' जेबो नंबावा गाबोनसो होगोन आं नोंसोरखौ गाबोन सिरि मोननाय लोगो नोंसोरखौ आङो अमाया हाल एवनाय बायदि एवग्लुंजोबगोन आं मिथिबाय ओमफ्राय आंलाय मा खालामखो दे खालामगोसो होननानै बुंदों नों आंनि अमाखौ मानो जाया आंनि अमाखौ हो आंलाय जाग्रा पार्टिसो दा आंलाय जागोनल'सो मोनजाबाय नालाय जाबायब्रा माथो जाखो बेयावलाय बिदि होननानै आंनि अमाखौलाय मानो खाना लांनांगौ आं खावाखैलै सन्थलायासो खावदों ओमफ्राय देथारग्राया बमब्र'सो दा सन्थलाया खावग्रा देथारग्राया बमब्र' ओमफ्राय संग्राया नारजि बुदां जाग्राया आंब्रा बेयाव आंनि मा दाय नों खावना लाङाखै आरो आं खावाखैलै सन्थलानिसो आइडिया सन्थलायासो खावना लांदों आंलाय मा आं भला बालासो दा आं एफा इन'सेन्ट मानसिखौनो एफाबायदि रायनो मालाय बे हराव दै मालाय उन्दुनाया मा डिस्टार्ब खालामोब्रा नोंलाय उन्दुनायालाय मानसि फन खालामबाय थाहरखो बाय आंना हांग्रि मोनदियाबो आंखौ दावराव जानायनि दाय जादों दे ओमफ्राय उन्दुदो आरो नोंसोर दै अमा जानाया मालायनि सिखाव खालामनानैसो जानायमोन होनबा नोंनोलाय मा नांगौ बेफोरखौलाय नोंनि हिनजाव नोंनि मोजां गाज्रि मिन्थिनो आंहा मोन्थाय दङ ओइ भारमेजाय नोंनि मोन्थाय मालानिफ्राय हिनजाव जाब्रबलायखोब्रा नोंलाय आंनिलाय हाबा खालामनो होननानै लाबोबाय आंखौ न'निफ्राय जबरदस्ति लाबोनानै नों दा बिदि होनफ्लाबा जायाथ' अमा राजा बेनो सबनिसो गिदिर गोरोन्थिया बेनिखायनो खर'आ बारा जादों ना मिथिबाय नों बायदि हिनजावखौ आं आथिं सुनोबो लाया मिथिबाय अमा राजा नोंनि बायनो लाबोखानाय हिनजाव नङा आं मिथिबाय गोसो जानानै फैयाखै आं नोंसो लाबोदों जि मोनो खुगाया बेखौनो दाबाय मिथिबाय ना आंनि बिसिनायाव उन्दुना ओंखार ज' उन्दुनोबा उन्दुफै उन्दुआबा बहा उन्दुयै आं बे बिसिनानिफ्राय सिखारनायाव गैया दांग्रोमाबो मोनलाय हिनजावफोरानो जेसे बाहादुरिलै उन्दु आं बेयावनो थागोन ओइ बे हर गेजेराव मा नांलायलायबाय थादों नोंसोरलाय उन्दुदो अमा राजा आफाया बोरायहरथारबाय न'खै उन्दुला नोंजों सानबेसे उन्दुआलासिनो थायो नायगोन ना आंबो बे थाबानो जाबाय जेथिं मोनो बिथिं मेगनफोरखौ थेबजोबना लाबानो जाबाय खिथुथिंजाय बिखुंथिंजाय बिखाथिंजाय गासिबो मेगनफोरखौ आलायजोबना ला ओमफ्राय आंखौ नायबाय था साला सोमस्रि गोसोखांदोंलै आं नोंखौ सना आच्छा सन्थलायासो ना खावग्राया मेन लिडारा बिखौ गारनायाव गैया आंखौ गाबोनसो होख्लायगोन आं बिखौ
आंनि अमाखौ जेरै थोरपि थोरपि बुथारनानै जादों बेबायदिनो खालामगोन आं हामालै दुम्बाव हामा टला साला नोंखौ दिनै गारनायाव गैया आं मानसियालाय माबायदिलै आयु मद बिराद लोगो नांबायसो नामाब्रा मानसियालाय आयु सेसखासैलै नोंनि मेगन थाइनैखौ बख्ल'नानै आं दिनै मार्बल गेलेगोन आं मार्बल खिथुखौ दिनै गारां आदिलाय दुम्बाव आंनि जेबो दाय गैयालै नोंखौखि आं गारबावो दायो नोंखौ मायाव मायाव बुगोन नायदो एबार नोङो दुम्बावनि बुनायखौ दुम्बाव नै गोथावथारना नै अमा बेदर बायदि गोथाव मोनजादों ला दुम्बाव नै लाबाव दुम्बावलाय होगारदो अमा जाग्रा नोंसोरो आंनि अमा खावनानै लांग्रा बोरै मोनदों दा अमा जानायनि मस्लाखौ गोथाव मोनाखै साजोब्बायसो आंखौथ' बिराद बुबायलै नों आंखौथ' बिराद दामबाय बमरुखौबो दामदो मिथिबाय बमरुआसो अमा बेदरखौ गोदादों बुथारदों देथारदों मिथिबायना नोंखौ अनालै इयो नोंखौ अनाय मोनब्ला नोंनो होफैनाय अमाखौ सिनायामोन आरो इयो आं मा खालामा नों फोरमायलायनांगौ गोनां दरखार गैया मिथिबाय दिनै इसिबां गोसा बुबायलै नों अमा मासेनि थाखायनो जायसो अमा गोमाजायो बिसोर मिथियो दा फिसा अमाबाबो जेबो नङामोन इसिबां गिदिर अमा होफैबाय बमरो आंनो नों खावनानै लांबाय आंखौल' मानो बुखोब्रा नोङो अमा राजायाबो दंमोन ना ओइ सन्थला साला नोंसो माथो अमाखौ खावनो खोन्थादोंनो नोंसो माथो मेन लिडारनो नङा माथो जों सानैबो ज' लांनायानोलाय आच्छा आंखौ अमा राजाया बेल बनायदों र' बेखौ मोनफ्लांगोन दाहायसो दाहायसै आंखौबो र' खोनाबाय सन्थला जेरै नोंसोर आंनि अमाखौ जादों बेबायदिनो एखे अमा आंनो होफैफिननांगोन नङाबा खोथाया गाज्रिनिफ्राय गाज्रिसिन जालांगोन मिथिबाय